खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि सानफा एफा बिपिएफनि मावथि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलो नागारनानै खारगासिनो दं नंगौ थारैनो 2025 मायथाइनि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो दं बे बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो इउपिपिएल दोलोनि गोख्रों हाबा मावनाया सोलिगासिनो दं ओनसोल लायै ओनसोल इउपिपिएल दोलोआ जयनिं हाबाफारि लागासिनो दं थिग बेबादिनो दिनैबो सुबाइझार बियाबनि सिङाव थानाय कुमारसालि बाथाबारियाव इउपिपिएल दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि जानानै थाङो जिस्नि नं सुबाइझार बियाबनि कुमारसालि बाथाबारि बिसिडिसिनि लांगोनायाव आफादगिरि अर्जुन बसुमतारी आरो नेहाथारि सहदेव बसुमतारीनि नाजानायाव गासै सा 112 बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों एमपि जयन्त बसुमतारी इएम धनन्जय बसुमतारी बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर' बिथांमोननि नुजाथिनायाव जानाय बे जयनिं हाबाफारियाव गासै सा 112 बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों सामफ्रामबोनि मोनसे सिनारि बियो जे बिपिएफनिफ्राय खना खनला गामिनिफ्राय खना खनला जायगाफोरनिफ्राय दिनैहाय बिपिएफनि सापर्टार बिपिएफनि मावगिरि लिडारफोर बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोआव जयनिं जागासिनो दङ खारना बेनो जे बिपिएफ हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव ना जोंनि बे ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ लाबोनो हाखो ना जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे फोथायलायनायखौ लाबोनो हाखो बे लाबोनो हायैनि खारननि थाखायनो दिनै बिथांनिफ्राय दिनै लिडारफोरनिफ्राय लानानै मददगिरिफ्रा लासै लासै गुगालांबाय थादों आरो इउपिपिएल दोलोआव फैबाय थादों मानो होननानै बुङोबा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ एकदम बयनिख्रुइबो गिदिरसिन खामानि मावदों होननानै बुङोबा नैबे ओनसोलाव गोजोनखौ लाबोनाया गोजोन लाबोनाय लोगो लोगोनो खौसेथियाबो फैबाय आरो गोजोन खौसेथिखौ जों बयबो लुबैयो गासिबो जाथि जनगोष्ठीया बेजों लोगोसेयैनो दिनै प्रमद बर' बिथांनि खामानि मावनायनि गेजेरजों दिनै जोंनि सोलोंथाइ बिथिङाव दिनै जिबायदि मोनसे गोजोर जानो थांगासिनो दं चिरां जिल्लाया नोङो थांनाय बोसोर बिनि सिगां बोसोराव जेरैहाय नोङो सेथि थाखोआव मोनदों सारा आसामनि गेजेराव हायार सेकेन्डारियाव बाक्सा उदालगुरिया नोङो गिबि थाखोआव थांनो हादों दा बियो जाहैबाय गोजोननि थाखाय खौसेथिनि थाखाय परिबेसा मोजां जानायनि थाखाय दा बिनि थाखायनो बे मावनाय दांनायखौ नुनानै जोंनि निति आदर्शखौ नुनानै दिनै रायजो राजाफ्रा फैबाय थादों बे जोंनि थाखाय मोजां लक्षण मानोना नैबे ओनसोलखौ मोजाङै लुखांनांगौ जायोबा सासे मोजां दैदेनगिरि इयुनखौ नुहुरग्रा सासे दैदेनगिरि जाय माने एकदम एनार्जेटिक दैदेनगिरि बेखौ जोङो सिन्था खालामनांगोन आरो बेखौनो रायजो राजाफ्रा निस्सय खालामदों इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो जिखिनि हाबाफोर मावगासिनो दङ आरो एबाराव थरलि इउपिपिएलआ थांनाय इलेक्सनफ्राव बहा माबादि जोंनि मददगिरिफ्रा बा भटखौ जों बेसेबां मोन्दोंमोन बेखौ जोङो सिनाक्त खालामदों आरो बेबायदि बेखौ जोङो बोरैहाय बारायनो हायो दा बेखौ जोङो नायनानै बिजिरनानै खामानि मावबाय थादों दिनैनि थारिखआव जुदि जोङो बिसायख'थि जायो थ' इउपिपिएल दोलोआ सुबाइझाराव माने देरहानायनि मोनसे सिमा बेखौ जोङो एकदम रोखायै नुहुरदों बेनिखायनो जोंनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दं दैदेनगिरिफ्रा माने हर सान दिनै खामानि मावगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा दिनै बुजिदों जे सोरनि आमोलाव सोरनि दैदेननायाव बबे हान्जानि गेजेरजों थारैनो गोजोन खौसेथिजों लोगोसे जौगानाया फैगोन आरो सोरखौ होयोब्ला भबिष्यतआ मोजां जागोन बे खोथाखौ निस्सय मोनथिदों बेनिखायनो दिनै इउपिपिएल दोलोआव फैबाय थादों फैबाय थानाय समाव बिसायख'थि जायोबा नैबे सुबाइझाराव इउपिपिएल दोलोआ मोजां मोनसे फिथाइ थायहोनो हागोन